आंनि न'खरावथ' जेबो जायाखैमोन न'आव थांनो होननानै थांदों। न'आव थांनो होननानै नोंनि बुरैया गोमानानै दं आरोखि। औ गोमानानै दं। माब्ला थाङा? मंगलबाराव फुङाव थांदोंमोन। मंगलबार फुं। औ मा मुं? प्रमिला बसुमतारी। ओरैनो सोरबा सेंग्राफोरजों रायज्लायोमोन नामा? एसे रायज्लायोमोन औ। मा सन्देह खालामदों नोंलाय दा? आंथ' बेखौ दा सोरबा लाहैबाय सन्देह खालामदों आरो। मंगलबारावनो थांदों? मंगलबारावनो थांदों औ। ओमफ्राय फनफोर रायज्लायनाय जायाखै नोंजों दासिमाव? फना दासिमावथ' गैया। मंगलबाराव थांबाय बुधबार फुङावहाय 10थासिम रायज्लायनो मोन्दों। औ मा होनदोंमोन बे? आंखौहाय ओरै होनदों नों बहाय दं होनहरदोंमोन आङो। ओमफ्राय आं काजलगावआव दङ होनदों आरोखि। ओमफ्राय आं बुंहरदोंमोन काजलगावआव दङ हयथ आलासि जाहैदों। नों आलासि जाहैदोंब्ला नोंनि बे आलासि जाहैनाय जायखिया लोगो सासेनोहाय न'खरनि एबा मानसिनोहाय फनखौ आङो रायज्लायहोनो हागोन नामा होनहरदों आं। ओमफ्राय बे समावहाय रायज्लायहोनो हायाखै आरोखि। ओमफ्राय आं बुंहरदों नों फैफिनदो दे होनहरदों आं। थांनायसैबा होनहरदों आरो। ओमफ्राय फनखौ दोननो थिनबाय आं। दे दोनदो होनबालाय होनबाय आं। ओमफ्राय 2 घन्टासोनि उनाव फन हरबावबाय गावनो आंखौ बङाइसिम लांफैदो दे आं बङाइनि एसे साइडआव दङ होनहरदों आरो। ओमफ्राय ओरै होनहरदों आं दा आं थांनानै लामा ससेयाव नों फनखौ सुइस अफ लालालाय होनहरदों आं। लाया दे फैदो होनहरबाय नालाय जों गारि गाखोनानै थांबाय। बरथला मोनहां फन फैब्ला फना सुइस अफसै आरो। ओमफ्राय जों बङाइसिम थांथारदोंबो नागिरलाबायदों आदां दिदांनो। बे 4थासोआव गारि गाखोनानै फैफिनबाय आरो। दा बिदिनिफ्राय फनखौ रायज्लायनो मोनाखै आरो। फना सुइस अफ? फना सुइस अफ औ। ओरैनो सोर सेंग्राजों थांदों बायदि होननानै नोंथाङा सानो? सेंग्रायाथ' हिनजाव आं सेंग्राजोंबो रायज्लायनो मोनखादों नालाय आं हिनजाव गैया आं बेखौ लाखिनायसै होनहरदों आरो आं सिगाङाव। बहानि बेलाय? गाव बङाइआवनो थायो होनहरदों आरोखि रुम भारा लानानैहाय। दा नोंनि हिनजावखौ सोरबाफोर नुयोब्ला नोंनिसिम खोन्थाहरनो थाखाय मा औ खालामो? आङोथ' खिन्थाहरनो थाखाय बयखौबो खावलायो। नोंनि हिनजावखौ नोंनो नांसिनगौ माने? औ माने नांसिनगौ आंनोहाय। फिसा सासे दं आंनिया। गथ'आ बेसेबां बोसोर बैसोनि? 6 बोसोर जाबाय। 6 बोसोर। औ। आगोलाव नोंजों नांलायदोंमोन नामा? नांलायनाय खमलायनाय जेबो गैया। जेबो नांलायाखै? ओहो जेबो नांलायाखै। नोंनि बुरै? आंथ' जेबो बुङा मोजाङै नाजावफिनगोन। औ हमनानै दोननानै खौरां हरब्लानो जाबाय। औ लायफिनगोन। नोंनि कन्टेक्ट नाम्बारखौ बुंनो हागोन नामा? औ बुंनो हागोन 939 423 7277 939 423 7277। नोङो फैफिनदो फरमेला। जुदि नों खाथियाव दङला फैफिनदो नोङो फरमेला। नोंनि फिसायाबो जि जारला जाबाय नै खाराव माराव एखेबारे नागिरबायगासिनो दङ। नोङो फैफिनदो फरमेला। नोङो मेलेमफ्राव नों साननानैहाय नोङो फैफिनदो। गोख्रैनो फैफिनदो नोङो दङला खाथियावहाय। फरमेला न'आव मानसि गैया रावबो गैया गोख्रै फैफिन नोङो फरमेला। नोङो अनखांदो नोंनि फिसाखौ नों सानखांदो आरो नोंनि फिसायाबो नै बिराद खस्थ' बायदिसिना गारि सालायनाय मानाय न'आव थानो मोना। नोङो फैफिनदो फरमेला। नोङो बुजिफिनदो फरमेला।